हेलो फ्रेंड्स, बरायबाय माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। दायो आंबो मोजाङैनो दङ। दिनैसिम नोंथांमोनजों जेबो भिडिअ शेयार खालामनो हानाय जायाखैमोन लोगोफोर, बिनि थाखाय सरि बिबाय। मानोना आङो गोबां माखासे बेस्थ'था खामानियाव दंमोन, बिनि थाखाय नोंथांमोनजों भिडिअ शेयार खालामनो हानाय जायाखैमोन। दायो दिनैनि गिबि टपिक्सआव जों नोंथांमोनजों सावरायलायगोन एबा बेखौनो सावरायलायनो सानदों जे बेवहाय माखासे एडभार्टाइजमेन्ट बा नटिफिकेसन भिडिअ बेवहाय लाबोथ'नाय जायाखै, लाबोगासिनो थासिगोन लोगोफोर। नाथाय गिबियावनो जोङो भिडिअ बानायनायनि माखासे खारनाव आं एसे फोरमायनोसो लुबैदों जे ससियेल मिडियायाव आजिखालि एबा आथिखालाव सोलिबाय थानाय कन्ट्रभार्सि एबा पलिटिकेल साइडजों एबा पलिटिकेल एंगेलजों गोबां मानसिफ्रानो गोबां सोंखारिलायनाय, बखिलायनाय, आन्दो सानस्रिखौ लानानै, गाज्रि मोनलायनायखौ लानानै बखिनाय आरो माखासे सोरबाया सोरखौबा सोंखारिनाय, कन्ट्रभार्सि खालामनाय, सोरखौबा फन हरनानै बखिनाय बायदिसिना दुंहाव थासारि। बेजों लोगोसे प्लास आरोबाव भाइरेल भिडिअ, भाइरेल फट' बायदिसिना ससियेल मिडियायाव गोबांथार नायजाथावै दुंहाव थासारि सोलिगासिनो दङ। थारैनो बेफोरबायदि माखासे थासारिखौ नायोब्ला जोंनि हारि एबा समाजखान्थि बा हारिनि महर मुस्रिफ्रा मोजाङैनो सोलिबाय थानो हागोन ने? माखासे सोंथि जाखांफैयो बेफोर माखासे खोथाफोरखौ सानोब्ला। बिनि थाखायनो आङो नोंथांमोनजों रिकुवेस्ट खालामनाय मोनसे भिडिअसो शेयार खालामनो लुबैदों जे नोंथांमोना मोजां मोनोब्ला कमेन्ट खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम। नोंथाङाबो नोंथांनि लोगोनो शेयार खालाम, जेन नोंथाङाबो नोंथांनि लोगोखौ फिसाब्लाबो नोंथाङा मोजां मोनदोंबा हेल्प खालामनो हानाय बायदि जायो। दायो आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जे गोबां भिडिअआव माखासे पलिटिकेल एनालाइज खालामनानै, सोरखौबा दुखु मोननानै, गाज्रि मोननानै सोंखारिनाय, सोरखौबा फान्दायनाय बा फान्दिंनाय, माखासे मोजां टपिक्स सोयोब्लाबो बिनि सिङाव पलिटिकेल एंगेल लाबोनाय, बेफोरबायदि माखासे भिडिअफोरा आथिखालनि लाइमोनफोरखौ खर' गुदुं खालामदों एबा गोसोआव माखासे जुजाइनि अर सावनाय बायदि खालामदों आरो गोबां ट्रेन्डिंबो जाबाय थादों। बैफोरबायदि माखासे ट्रेन्डिंफोरखौ जों स्टप खालामनांगोन लोगोफोर। जोङो माबोरै स्टप खालामनांगोन? जोङो माखासे इडुकेसन पारपसनि भिडिअफोर नायनांगोन, मोजां मटिभेसन आरो मोजां केरियारनि माखासे भिडिअफोर जों नायनो नांगोन। बिनि थाखायनो आं बेखौनो खावलायहरनो लुबैदों, जायफोर बिथांमोननि माखासे कन्ट्रभार्सि भिडिअ लाबोनाय बैफोरखौ जोङो नायदावनो नाङा। अब्लानो बिथांमोननि भिडिअआ ट्रेन्डिंबो जानाय नङा आरो बाहायाब्लानो बिथांमोननि भिडिअआ सोलिनाय नङा आरो बिथांमोना सापर्ट मोननो हानाय नङा आरो आपल'ड होनो बिथांमोना हाथावनाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना रावबो नायनो नाङा आरो जेसे हायो एसे इगनर खालाम। आरो नोंथांमोना हानायमानि माखासे टिउसन्स बा कचिं खालामनाय, आथिखालाव अनलाइननि गेजेरजोंबो गोबां माखासे जोंनि बर' चेनेलफोरबो दंसै, बिथांमोनखौ सापर्ट खालाम आरो नोंथांमोनाबो सापर्ट ला, सोलों, स्टाडि खालाम आरो आथिखालाव फैबाय थानाय एबा फैगौ माखासे जबफोरखौ नोंथांमोना जाहाथे पार्टिसिपेट खालामनानै नोंथांमोना जाहाथे जबखौ मोननो हायो आरो नोंथांमोननि खाफालाव नोंथांमोना लानो हायो बा जिउनि राहाखौ नोंथांमोना लानो हायो। बैफोरबायदि माखासे सिन्थाधारानि गेजेरजों नोंथांमोना माखासे ट्रेन्डिं जानाय भिडिअफोरखौ बादहो, टाइम पास खालामनो नाङा। जोङो नुनो मोन्दों माखासे डुरान्ड काप, एसियानि गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट, बैफोरबायदि खेलायाव जोङो खेलाखौ लाबोनो हादों, मोननो हादों। बैफोरनि गेजेरावनो गोबां दाङाबाजि साननाय, सोंखारिलायनाय, बखिलायनाय। नाथाय जोङो माखासे सानस्रि बुजिनो हानाय माखासे सुबुंफोरा बुंदों मोजाङानो जादों, डुरान्ड कापखौ लाबोनो हानाया मोजाङानो जादों, बेफोरबायदि माखासे खोथा बुंदों। बेफोर नंगौबो थारैनो गोबां जोंनि लाइमोनफोरा सोलोंनो आफसुस, गोबां गेमनि माखासे स्ट्रेटेजिफोर दङ। बिथांमोनहा गुबुन हादरनि, गुबुन स्टेटनि माखासे स्किल्सफोर, गेलेफैनाय बिसिनि सोद्रोमथि, डिसिप्लिन, आदर्श गासैखौबो सोलोंनानै लानो हानाय जागोन। बेवहाय गोबां माल्टि टेलेन्ट, माल्टि पारपसै पार्टिसिपेट खालामदों, जेरै मेथाइ खनदों, जेरै रंजादों, मोसादों आरो गेलेग्राया गेलेदों। बेफोरबायदि माखासे गोबां स्किलफुल प्लेयारफोरनि माखासे टेलेन्टफोरखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरजों आथिखालनि लाइमोनफोरा सोलोंनानै लानो हादों। दा बेफोरबायदि माखासे मोजां थासारियाव बा मोजां माखासे एक्टिभिटिसफोरखौ गोबां गाज्रि गाब फोननाय, गाज्रि सोंखारिनाय, गाज्रि भाषा राव बाहायनाय,
आरो बा सोरबाया सोरखौबा सोरनिबा मोजां खामानि मावनायखौ हारिनि जाथिनि खामानि मावनायखौ मान होनानै माने मोजांखौ मोजां बुंनायावबो सोरबाया उल्थायै बुजिनाय गाज्रि मोननाय बैफोरबादिया माबोरै जानो मोन्दों माखासे नेगेटिभ सेन्स नेगेटिभ माखासे माइन्ड लानानै बैफोरबादि खोथाफोरखौ माखासे बुंनायबो नुनो मोन्दों। बेफोरबायदियाव बाहागो दाला बेनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालामदों जे टाइम पास जाया जाहाथे बेनि थाखायसो आं बेवहाय सोरनिबा माखासे चेनेलनि सिङाव हाबनानै मुं लानानै आं बखिनो सानाखै जाहाथे बैफोरबादि इमेजखौ नुनो मोन्दोंमोन नाथाय जाहाथे नायबाय थानो जोङो रावबो सम लाया बेनि थाखायसो आं रिकुवेस्ट खालामनो बे टपिक्सखौ एबा बे खोथाफोरखौ एसेब्लाबो लाबोनाय जादों। बेनि थाखायनो आं खावलायबाय बयबो माखासे इडुकेसन पारपसाव जायफोर बिथांमोना भिडिअ लाबोयो कचिं होयो टिउसन फोरोङो बैफोरबायदि माखासे मिडियायाव नोंथांमोनहा नाय सम हो आरो माखासे स्टाडियाव था आरो जाहाथे नोंथांमोना फैबाय थानाय माखासे जबनि जा इन्टारभिउ बैफोरबायदि इन्टारभिउफ्राव नोंथांमोना जाहाथे उथ्रिनो हायो बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि लुबैनाय एबा माइ बर' टेक चेनेलनि गेजेरजों आसा खालामनाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम आरो हाजासे शेयार खालाम जाहाथे बैफोरबायदि माखासे बेखार भिडिअफोरखौ जाहाथे नाया आरो ससियेल मिडियायाव लाइक होआ। थारैनो एसेब्लाबो बिजिरनानै बुंनो लुबैनाय फैयो जेराव माखासे भाइरेल गाज्रि भिडिअ बैफोरबायदि भिडिअखौ जों होनानै मा मुलाम्फा दङ साननो थाङोबा आंनि मथे जेबो मुलाम्फा गैया जेरावहाय नोंथाङा नुनो मोनो बेवहाय नायनो हायो सोंखारिनो हायो खालि बेल' जागोन नाथाय गुबुन जाथिफोरा बेवहाय मिनिगोन बेवहाय गुबैयै दायनिगिरिखौ मोनदोंब्ला फिजिकेलि पानिशमेन्ट होनो हायो आरो बेखौ साजेस्ट खालामनो हायो बुजायनो हायो रायजो राजा दङ बिमा बिफा दङ बैफोरनि गेजेरजों समाधान खालामनो हायो नाथाय भाइरेल भिडिअनि गेजेरजों बेनि जाखांनानै थांनाय माखासे केरेक्टार्स बा जायफोर माखासे इमेज बेफोरखौदि खोमोरनो हायो ना बेखौथ' खोमोरनो हाया बेनिखायनो बियो मोजां सलुसन नङा बेनिखायनो जाहाथे रावबो गुबुननि बायदि सोलोङा आरो भाइरेल भिडिअ बायदिसिना फट' मालायनि पेज बेफोरखौ शेयार खालामा बेनि थाखाय गुरैयै आं खावलायनो लुबैयो माने ससियेल मिडिया एबा इउटुबफोर नायोबानो गोबां गाज्रि बेफोरबायदि नुनो मोनगासिनो बेखौ माने मोजां नाङा गोसोआव बेनि थाखायनो रिकुवेस्ट खालामनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना गाज्रि मोना थेंक इउ फर वाचिं।